जाबाय आङो आरसिनि प्रेसिडेन्ट हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां जोंनि डिगनिटारिसफोर फैबाय, बेनिफ्राय गोबां रायजो राजाफोर फैबाय। गमामायैनो बड'लेण्ड एकर्ड बिटिसि एकर्डआ बे एकर्डखौ बयबो रायजो राजाफ्रा बरायखायो आरो बरायबाय। दिनैनो फोरमान जाबाय जे गोबां रायजोफोर लोब लोब रायजोफोर आंनि एसेसमेन्टआव 22,000सो बिदि जादों बायदि आङो मोनदों। जिहेतु जोङो टारगेट खालामनानैसो हरखादों। दा जि हाबाफारि दंमोन गासिबो हाबाफारिया मोनफा मोनफा जाजोब्बाय आरो क'क्राझारनि सेन्ट्रेलि जि प्रग्राम खालामनाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आरो हाग्रामा सारनि डिसप्ले डिजिटेलजों जि डिसप्ले खालामनाय आरो बिटिसिनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जेरैबायदि हाग्रामा सारनि जि खामानि मावबाय थानाय बेखौ जोबोद मोजां मोनदों आरो सान्थिनि थाखायबो बिथाङा खोथा बुंबाय आरो उन्नतिनि थाखाय आरोबाव 1,000 कौटि आरो आनएमप्लयडफोरनि थाखायबो डिक्लेयार होबाय आरो माखासे डिक्लेयार होबावदों। बेयो जोबोद मोजां बाख्नायजाथाव जादों। दा बिदिनो जेरैबायदि जौगाबाय थादों आरोबाव जौगानायनि हाबाखौ जोङो तीव्रतार हिसाबै जोङो मावनो हागोन हाग्रामा सारनि नेतृत्वआव। आङो दिनै बयखौबो साबायखर होदों। जोंनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन आरो जोंनि बिटिसिनिफ्राय जि दायित्व मोननाय सेक्रेटारि कर्मदेब ब्रह्म बिथाङा जोंजों दाखालिनिफ्रायनो दङ, रिभिउ खालामबाय थादों, बिथांखौ साबायखर होबाय। जोंनि मानगोनां चिफ गेस्ट पानिराम ब्रह्म EM बिथां, लोगोसे करमेश्वर राय MCLA, आदा सुकुर सिंह मुसाहारि MCLA आरो नमिनेटेड MCLA नन्दलाल बिथाङाबो जोंजोंहाय लोगोसे दंमोन आरो गोबां संगठनफोरनि हेड धोरोमनिफ्राय लानानै आरो जातीय गुबुन गुबुन जातिफोरनि संगठननि आफादगिरि नेहाथारिफ्रा फ्रायानो फैजोबदों आरो जोंनि पार्टिनाथ' BP पार्टिना सेलफोर दंखासै आरो जोंनि लिडारफ्राथ' दंखासै आरो गोबां बिदिनो जों नुस'यैबो गोबाङानो फैबाय। आङो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ साबायखर होदों। DC आरो SP कपारेसनजों जों खालामबाय आरो साफ्रोमबो अफिसारफोरखौ आङो साबायखर होदों। जेरैबायदि हाग्रामा सारनि जि थांखिमोन बे थांखिखौ फार्स्टआ मोनबा जेनाखि गेरेन्टि स्किम, बे गेरेन्टि स्किमखौ दिनै जोङो साबा खुरियै जोङो हा पाट्टानिफ्राय रेभिनिउ फरेस्टनिफ्राय लानानै सेल्फ हेल्प ग्रुप, आनएमप्लयड, बेनिफ्राय डिसेबल, बेनिफ्राय सेनियर सिटिजेनफोरनि थाखाय जेरैबायदि होखानाय थिखानाय दं बेखौ जोङो होजोबनो हाबाय। बिदिनो ब्लक वाइसआव टारगेट लानानै आनएमप्लयडआथ' मोनसे ब्लकआवहाय 100 जन खरि, बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआ 833 खरि आरो बिदिनो 100 जन माखासेफ्राबो डिसेबलफ्राबो आरो बे माबाफ्राबो सेनियर सिटिजेन गासैबो बिदिनो जों समान मोनफ्रोमबो ब्लक हिसाबै समान 40टा समस्थियाव बयहाबो समानजोब बेबायदि होदों। नोरजिया सुबुं हिसाबै जों रां खामायनायाव बहुद प्रब्लेम जायो। दा जों बे 10,000 रां अनसुंथाइ मोननायनि गेजेरजों जों एसेबाबो हेफाजाब जागोन। जेनेबा आंहाथ' दखानबो दंखायो नालाय आं दखानाव माल सोदेरनो हागोन आरो गोसोआव जोबोद थुलुंगानाय मोनदों, मोजां मोनदों। आं सिडली खल'बारिनिफ्राय बिनद मुसाहारि। मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। माने दानि सोलिफुबाय थानाय BTC गभर्नमेन्टनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जों बायदिखौ अनसायनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो सारा जेसेबांनाखि बेहाय बड'लेण्डआव चिफ बा सरखार सालायबाय थागोन, बे सालायबाय थानाय समसिमाव जों बायदिखौ अनसायलांबाय थागोन होननानै मिजिंथिनानै आङो सारखौ जोबोद धन्यबाद होनानै आं बेखिनियावनो फोजोबबाय। सिगांनि समफ्रावबो मोना नङा मोनदों, सोरबा एसे एनै मोनदों, खिन्थु 5 बोसोराव कमप्लिटलि गासिबो होजोबनो हायाखै। बिदिनो सासे सानैया मोनदों, हयथ' सोरबा सासे मोनाखैबाबो, जों मोनाखैबाबो, जेनेबा सोरबाया मोनाखैबाबो सोरबा सासेया मोनदों। बेबायदिया जाखायो। सरखारनि खोथा, एथ' रायतनि गेजेराव गासिखौबो खेबसेनो नायनो हाया हिसाबै जोङो बेखौ जों धन्यबाद होयो। जाहाथे दानि सरखारा
जाहाथे मोजाङै मोजां दैदेनलांनानै जों बायदिखौबो अनसायनो लांबावो जोंनि थरफनिफ्राय आङो बेखिनिखौ बुंनानै आङो जोबोद ধন্যবাদ होनो আমার কারণে আমার ল'ৰাবিলাক কাৰণে ভাল এটা মন্তব্য লৈছে ছাৰে এইটো কাৰণে আমি বিৰাট সুখী হৈছোঁ এইটো যে কৰিছে আমাৰ কাৰণে ছাৰে আজি 2 লাখ টকা পালে বিটিসি গভৰ্ণৰ পৰা সেইটো টকাই দি আপুনি স্বাৱলম্বী হ'ম বুলি ভাবিছে অলপ আমাৰ বিজনেছটো অলপ অকাম বুলি ভাবিছোঁ কি বিজনেছ কৰে আপুনি আমি অলপ সৰু হোলচেল কৰোঁ আৰু কি মেডিচিনৰ একদম পাগলি না আমার মেয়েটা একদমই পাগলি কান দিয়ে থাকে খালি বেড়ায় থাকে ঘরেও না থাকে ঘরে সিটকারিতে রাখলাম তাও রাইতে পারি নাই নিয়ে আসি নাই থুয়ে এসে করছে